खुलुमबाय गिबि गिबियावनो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनैहायो बानुगाव गामियाव बे मोनसे हाबाफारि जादों। थांनाय HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा बिथांमोनहा गामियाव बरायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बावहाय आंखौ आलासि हिसाबै लिंहरनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा बे समावहाय दा बिथांमोननि जेनाखि हाबाफारि लानाय बियो खोब बाख्नायथाव जादों। थांनाय समावबो बिथांमोनहा खालामबोदोंमोन बेबायदिनो आरो गोबांथार बिथांमोननियाव थुलुंगा होनायनि गेजेरजों मोननायनि गेजेरजों देग्लायहाय हयथ' एसे साबसिन बिथांमोननिया पास जादों, देरहानो हादों। बा आं बेखौनो बुंनो नागिरदों जे थांनाय 2006 निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन स्किल क्वालिटी इडुकेसनखौ बिथा खालामनानै जेरैबायदिनाखि हाबाफारि लानानै खामानि मावबोदों, बेबायदियैनो थांनाय 18थि कमल कुमार देरहासार बान्था दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेनाखि फोसावनाय बा देरहासार जानाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारिया बनरगाव दखरानि सिङावनो थानाय खाग्राबारिनि दिहुं स्पर्ट्स क्लाबनि गेलेग्रा फोथारावहाय जानानै थांदों। बावहाय जोंहा गोबांथार फरायसाया देग्लायहायो बांसिनै जोङो बर' मिडियामाव फरायनानै HSLC आनजादखौ पास खालामनो हादों बा उथ्रिसारनो हादों। जों जोबोर गोग्गानाय मोनदों। बावहाय देग्लायहाय पास जानायनि माबाया जाहैदों, गासै पास जानाया जाहैदों 3831 सा फरायसाया जोबोर मोजाङैनो पास जादों आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे देरगाथावना बा गोग्गाथावना। आङो बानुगाव गामिनि मानगोनां रायजो राजाफोर बा फरायसा बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव बानुगाव गामिया एसे बनरगाव ओनसोल बनरगाव बाजारनिफ्राय एसे गोजानाव जायोब्लाबो बिथांमोननियाव गोरों गोरों फरायसाफ्रा जाहाथे ओंखारो आरो जोंनि हारिनि माहारिनि जाहाथे मोजां खामानि मावनो हायो। दायो बिटिआर सरकारनिफ्राय गोबांथार बेबायदि सुजुग आरो सुबिदाफोरखौ होगासिनो दङ। UPSC APSC नि कचिंनि थाखाय बा गुबुन गुबुन बेबायदि सुबिदा होनाया जागासिनो दङ। बिथांमोनहा माखासे बिथांखि फोसावनायनि गेजेरजों बिथांमोनहा गोबांथार सहाय सुबिदा होगासिनो दं फरायसा बिथांमोन आरो आसाम सरकाराबो गोबांथार फरायसाफोरनो गोबां रोखोमनि सुबिदाफोर होगासिनो दङ। बैफोरखौ जों मोननो हानायनिल' बाथ्रा नङा, बैफोरखौ मोननो हानायजों लोगोसे जोङो गाव गावनि लाइफआव जों माबोरैहाय साक्सेस जानो हायो, जों साक्सेस जानायजों लोगोसे आरो इयुन जोलैफोरखौ जों बोरैहाय थुलुंगा होनो हायो, बिथांमोनहा जाहाथे बेनि फारसे सिन्था खालामनानै खामानि मावो बा फरायनायखौ बारायो आरो इयुनाव गाव गावनि गामि ओनसोल गावजों लोगोसे न'खरनि बिमा बिफा गासैनिबो गामिनि रायजो राजानि मान सन्मान आरो ओनसोलनि मान सन्मानखौ जाहाथे बारायनो हायो, दावगानो हायो। जोंनि हारिनि जाथिनि इयुन समनि साफा साफा गोख्रों दैदेनगिरियानो जायाथों मानो बा गावनि आथिङाव गसंथानायनि गेजेरजों समाजिक भाबैनो जायाथों मानो समाजारि बिथिङै गोख्रों बा मोजां मोनसे बिहोमा गोनां साफा साफा थुलुंगागिरि बा साफा साफा जोंनि बिदिन्थि जाहाथे बिथांमोनहा जानो हायो, बेखिनिखौनो आङो आसा थियो। बिथांमोनखौ जेब्लानो बिथांमोना जोंनि सहाय आरो सुबिदा बा जोंनि थुलुंगानि थाखाय बा जोंनि साजेसननि थाखाय बिथांमोना जुदि जोंखौ हांख्रायोबा जों जिखुनु अबस्थायावनो बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनायनि थाखाय जोङो बिथांमोनजों जिखुनु बाथ्रानि सायाव शेयार खालामनो आरो गुबुन जगाजग खालामनानै होनायनि बेबस्थायानो जायाथों मानो गुबुन मा रोखोमै जोङो माबोरैहाय सुजुग आरो सुबिदाखौ लानानै बिथांमोनखौ हेल्प खालामनो हायो, बेखिनि हेल्पखौ जोङो होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बनरगाव दखरा आफादनि जानानै आं बिथांमोननिसिम बेखिनि बाथ्राखौनो बुंगोन। आरो जाय जाय बिथांमोननि न'खरनिफ्राय गारजेनफ्रा बिथांमोनखौ खस्थ' खालामनानै दिनै फोरोंथाइ होनानै बिथांमोनखौ दिनै जेरैबायदि साक्सेस खालामबाय, गाहाय लेभेलनि मोनसे जांख्लायाव बिथांमोनहा देरहासार खालामनो हाबाय, गावसोरनि साननाय बायदि फिथाइखौ मोननो हाबाय। बैसोरबायदि बिमा बिफाखौ आङो दिनैहाय आखाइ खबजबै बिथांमोननिसिम आङो बेखौनो साबायखर होगोन जे बिथांमोनहा गाव गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे आरोबाव थुलुंगा होबावो आरो इयुन समाव बिथांमोननि गावखौ गसंथानायनि थाखाय जिफोरबायदिनाखि सिन्था खालामदों, बिथांमोनहा मा स्ट्रिम लानो नागिरदों, बबेहाय हाबनो नागिरदों, बबे लाइनाव थांनो नागिरदों आरो बिथांमोनखौ थुलुंगा होनो हाथावथाव माखासे मानसिफोरनि जुदि साजेसन नांगौब्ला बे बेलायाव जोङो बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो थाखाय जों जेब्लायबो रेडि। आरो जाथि दानायनि थाखाय, हारि दानायनि थाखाय बिथांमोनानो गाबोन समफोरनि थाखाय जोंनि साफा साफा गोख्रों बिबानगिरि बा दैदेनगिरि बा समाज सिबियारि बेबायदि जाफैगोन। जोंहा बेखौ फोथायनाय दं, आसा दं, मिजिं दं। बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोन बयनिबो सिगाङाव बुंबाय, गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखै। जों बिथांमोननि जाफुंसारनायखौ हास्थायो। मोनफ्रोमबो न'खरनि बिमा बिफाया रावबो गाव गावनि गथ'फोरखौ माने उनफारसे फावसयलांनाय बा गोग्लैसोलांनायखौ रावबो लुगैया। गाव जुदिअबा बै समफ्राव मोजां स्कुल मोनाखै, मोजां परिबेस मोनाखै, न'खरनि मोजां मथन हेफाजाब मोनाखैयाव बेबायदि जुदि थाबथानो गोनां जादोंबाबो गाव गावनि गथ'फोरखौ गावनिफ्राय जौसिन थाखोआव दैथायहरनो बा दैखोनो
बा समाजनि सासे सासे अलंबार खालामनो थाखाय बयबो न'खरानो दायो गोबांथार रल लानानै खामानि मावगासिनो दङ नाजाथाबगासिनो दङ जों बेखौ नुगासिनो दङ मानोना गभर्नमेन्ट स्कुलावबो फोरोंनायाथ' सोलिगासिनो खिन्थु प्राइभेट स्कुलावबो आरो साबसिनथार माबा मोनसे सोलोंथाइ मोननो हायो नामा बे आसा आरो मिजिंजों गावसोरनि जेनाखि न'खरनि सोलिनाय परिबेस बेखौ माखासेखौ दोनथ'नानैबाबो साइडआव दोननानैब्लाबो बिथांमोना खस्थ' खालामनानै साइकेलजों मटर साइकेलजों बा जिखुनु अबस्थायाव थाबायनानैनो जायाथों मानो स्कुलसिम थांलाय फैलाय खालामनानै दोनलांलाय दोनबोलाय खालामनानै बिथांमोननि जाफुंसारनायनि थाखायनो गावसोरनि सिमांखौ गावसोर जाफुंसार होनो हायै अबस्थायाव दङब्लाबो गावसोरनि गथ' गथायफोरनि जेनेरेसननि दारै गावनि साननायखौ मोगथां महर होनो हायो नामा बे थांखि आरो उद्देश्यजों जायफोर गार्जेनफ्रा जायफोर बिमा बिफाफ्रा दिनै बेबायदि इनिसियेटिभ लानानै खामानि मावबाय बा सिमां सुजुनानै दङ बैसोर बायदि गार्जेनफोरनिसिम आङो साबायखर होगोन आरो बिथांमोनखौ खुनु उनफारसे फावसयाजासे जेब्लायबो जिखुनु अबस्थायाव जिखुनु थासारियावनो बिथांमोना जाहाथे सिगां फारसे गावनि गथ' गथायखौ थुलुंगा होयो आरो हेफाजाब होयो अहरह बेखिनि बाथ्राखौनो बुंगोन खालिबोल' मोनसे बाथ्राखौ आङो बाहाय खावलायदेरनो सानदों जे बिथांमोना मोजां रोखोमै पास जाबाय होननानै बिथांमोननि गासैबो बिनायखौ जाहाथे बिथांमोनहा नायथ' खालामनानै होनायखौ खालामो मानोना बेवहाय बुंनो थाङोबा आथिखालाव मबाइलनि गेजेरजों बा मटर साइकेल बाइक स्कुटि गोबांनि गेजेरजों जोंनि गोबांथार फरायसा बिथांमोनहा दायो नस्थ' जानो थांगासिनो दङ मबाइलनि गेजेरजों गुबुन जायगायाव लांखार जानायानो जायाथों मानो बाइक होनायनि गेजेरजों बाइक एक्सिडेन्ट जानानै थैनायनि गेजेरजों गोबांथार जोंनि न'खरफ्रा गथ' गथायखौ नस्थ' खालामनानै लानो गोनां जादों दाखालि बावैसो बारा गोबाव जायाखै जोंनि ओनसोलावनो सुखानजरा साइडथिंजाय जे समाव रिजाल्ट नुनो बारा गोबाव सम गैयामोन बे समावनो माखासे जोंनि लाइमोनफ्रा बाइक बिनानै बाइक मोननायनि गेजेरजों बाइक सालायनायनि उनावहाय एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जानो गोनां जादों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिथाङा रिजाल्ट मोननायाव मोजां रोखोमैनो पास जादोंमोन आरो बेनिनो एसेसो सिगां जोंनिनो बनराव दख'रानि मावख'नि खाथियावनो थानाय सासे फरायसा बिथाङाबो रिजाल्ट मोननायनि एसे सिगांनो बिथाङाबो स्कुटि सालायनानै रुंसारि जानो गोनां जानानै फैदों एक्सिडेन्ट जानानै दा बेफोर जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दुखु नांनायनि जिफोरनाखि बाथ्रा बेखौ जोङो सरासनस्रायै जोङो खुगाजों बुंनो गोरलैब्लाबो नाथाय बिमा बिफानियाव जेरैबायदि गोरबोआव दुखु दाहा गालांबाय बियो सयज' खालामनो हाथावै मोनसे जाथाय दा बेनिखायनो जोंनि इयुन जेनेरेसननि जेफोरनाखि फरायसा बिथांमोनहा जाहाथे नैबेबायदि थासारिजों भुगिनाङा बेनि थाखाय जोंनि गार्जेनफ्रा आरो कनसियास जानांगोन बेनिखायनो जोङो नेथ' नायथ' जोङो माब्ला बबे टाइमाव माखौ होजायो बेखिनिखौ जोङो जाहाथे थाल खालामो बेखिनि बाथ्राखौ आं बयनिसिमबो गुरैयै खावलायहरबाय बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयनिसिमबो गोजोन गाहाम हामलायनानै आं आंनि बुंनायखौ एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोनथों।